Good morning लोगोफोर आरो आगैमोन आसा खालामदों सोर बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ दिनै रेसिपि भिडिअ लाबोलायनोसै आरोना लोगोफोर स' नोंथांमोनहा आंनि रेसिपि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा साबसिन नायलांबाय थागोन होननानै आं गोसो गोरबोनिफ्राय आसा फारिनाय थाबाय स' आं दा फ्राइड राइस बानायनो नागिरदों आरोना लोगोफोर गथ'नो आङो माबायाव टिफिन हरनो थाखाय स' बेखौनो आङो दा नोंथांमोनसिम एसे देखायलायनोसै लोगोफोर दा फ्राइड राइस बानायनो थाखाय जेबोथ' गैला मटराबो जोब्बाय आं गाजरजोंनो बानायनो हासिगोन आरोना गाजर पियाज होनानै लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै पियाज होनानै लाबाय लोगोफोर माबा ग्रिन चिलि थाइसे होगोन आरोना आङो सोमनाङा आंना दा साराया दुंबाय लोगोफोर रिफाइनजोंसो बानायदो लोगोफोर रिफाइनजोंसो बानायदो आरोना ओमफ्राय गाजरखौ होनोसै लोगोफोर संनानै लाबाय थानोसै लोगोफोर हालदै बेयाव राइस होना लासिगोन लोगोफोर गाजर केपसिकाम मटर होनो मोननांगोन ओमफ्राय जेखिनि दङ बेखौनो होबाय मटराबो जोब्बाय ओमफ्राय बेयाव अकल अनलि गाजर होनानै बानायबाय आरो लोगोफोर रेडि जाबाय फाइनाली लोगोफोर आंना फ्राइड राइसआ जाबाय आरोना फिसालानोबो टिफिन होबाय ओमफ्राय एसे इसोरखौ जानो होनोसै आं ओमफ्राय आं दा दसेनि उनाव मा देखायलांनो हायो संनाय रेसिपि भिडिअआनो आरोना बेखौनो नोंथांमोना नायलांबाय थादो बाबा नोंनि बिरियानिया गोथाव नंगौना नङा दे खोन्थादो लोगोफोरनो याम्मी नों जाबाय थानोसै गोथाव संदोंना सङाखै मामिया थेंक इउ मामियान थेंक इउ मामि वेलकाम मेरी बेटा लोगोफोरनि दा आङो डिनार खालामलायनोसै बेलासिनि फुंनि जमा 10ता बाजियावनो जागोन बेबायदि बिसोरनोथ' आं माबाखौ ब्रेकफास्टखौ होखांखाबाय नालाय थाब मोनजाला आरो इसोरो टिफिनबो होखांखाबाय ओमफ्राय बेखौ मा होनो लोगोफोर लंका थास' नोंसिनिथिं मा होनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहर जोंनाव आरो दुदालि थास' होनो ओमफ्राय सोरबा लंका थास' होनो जोंनाव दुदालि थास' होनो दा बिदिब्ला आङो सैनानै जाबाय थानोसै ओमफ्राय सारायाव होनानै लाबाय ओमफ्राय अमा बेदरा नैलायनो ओमफ्राय माखासेखौ आं फान्थाव गोखाजों एवगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै आं दा संबाय थानोसै भिडिअआथ' अलरेडि स्टार्टआनो जाना दंखायो लोगोफोर ओमफ्राय आं दा संबाय थानोसै आरोना हारसिं नालाय बारा लाबाय थानोबो हाया लोगोफोर आं दा थाव सेरनानै पियाजखौ होनानै एवनानै लाग्रोनोसै लोगोफोर
संनायजों आङो थास'खौ लाबाय मोजाङै संनानै लानोसै आरो लोगोफोर आथा रानजासिम आंना ओंख्रिया रुइबाय लोगोफोर आं दायो बेदरखौ होनोसैनो थास'आ रुइबाय आरो बेखौ होगोन लोगोफोर ओमफ्राय नैथिंजाय फान्थाव गोखाखौ स्पेसियेल डिनार लोगोफोर दिनै आंना फान्थाव गोखाजों अमा बेदर जाबाय नुबायना लोगोफोर अमा बेदर एवनाया आंहा दा रेडि जाबाय लोगोफोर एसे राननो होबावनोसै थास'आ गोदौगासिनो लोगोफोर टेस्टि जागोन बायदि नुबाय आं लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय थादो बिदिखौ लोगोफोर खायना दिनै आङो फान्थाव गोखाजों अमा बेदरा मोनबाय आरो साखिनानै नायो लोगोफोर माबायदि जादों टेस्टि जादों जादों खारना दोनजोबो ओरैबायदि टेस्टि जागोन लोगोफोर एसे खाथो खाथो जायो आरोना आंना फिसालाया नै मोनजाया जाजानो गिसिगारदों फैयाबा नै बोराबबाय लोगोफोर फिसालाया दा बुंसै लोगोफोर ओरैबायदि टेस्टि संख्रि बानलु गासिबो पारफेक्ट जाबाय आरोना लोगोफोर सुनु फैदो टेस्टि जादों लोगोफोर फैदो ओंख्रिया दा मोनबाय थास'जों अमा बेदरा ओमफ्राय आं दुन्दिया होना लानोसै आरोना लोगोफोर बारा रानथाबद्रायगोन बांद्राय आथाबाथाय गोथाव जाया मोजां मोना बायदि टेस्टि जाबाय ओंख्रिया बे गोथाव जाखायो लंका थास'आना लोगोफोर अमा बेदरजों संनानै ओरैबायदि गोथाव जाबाय आयौ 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 थैहाबलायसिगोन लोगोफोर सोरबा मोनजाबाथाय जोनानै होबाबो जानाय समाव जोना होबाबो सिखारनाय नङा आरोना लोगोफोर स' बिदिब्ला दसेनि उनाव लोगो हमनोसै लोगोफोर लोगोफोर आंना दा डिनारा रेडि जाबाय ओमफ्राय दा जाबाय थानोसै लोगोफोर माने बिफालियाबो एसे माबा मोनसे खोथा रायलायहरदोंमोन आंजों ओमफ्राय स' लोगो हमनो थांनांगोन बायदि मोनदों आङो दिनै बेनि पार्सनेलि खामानि दंनो आरोना ओमफ्राय बे साख्रियाव फैया नालाय आंखौ माने खामानिखौ मावनानै जोंहानिसिम फै होनना बुंदों माने ओमफ्राय आं दा फुङावनोबासो जागोन दे आंनाथ' 2टानिफ्राय नोंथांमोना मिथिखायो आंखौ मा खामानियाव थाङो स' बेनिखायनो आङो दा बेनो खनसे खबर लाफिनसै खबर लानानै जुदि खामानिया येस जायोबाथाय आं थांसै आरोना लोगोफोर बिसोरनि न'आव थांनांगौ नों गाव फैनो हायानो आरोना बेनिखायनो खामानिया जुदि बियो नोंगौ जेनेबा खामानिखौ मावदो मावनानै लाबो होनबाथाय माने आङो खामानिखौ बिनि खामानिखौ आं मावनानै बेनि हेल्प हैसिगोन आरोना लोगोफोर बियो जिहेथु गारि गैया स्कुटि गैया नालाय बिसोरा ओमफ्राय साइकेलबो सालायनो हायानो ओमफ्राय थमथमबो मोनाना एसे बिथोरना बिसोरना बेनिखायनो स'यो आंखौ दा लोगो हिसाबै हेल्प हैबाय जेब्ला आंबोथ' बिनि हेल्प लायो नालाय बेनिखायनो आं दा बेखौ एसे हेल्प खालामसै आरोना लोगोफोर आं दा ओंखाम जानानै
ओंखाम जाना लानानै थांसै आरो लोगोफोर थाबनो थांनानै थाबनो फैनांगोन आं 11थासोआवनो न'आव फैनांगोन आं दा 10थानिफ्रायसो बेंकनि खामानि नालाय लोगोफोर ओमफ्राय दा बेंकआव थांनानै माखासे खामानिखौ मावनानै जुदि खामानिया क्लियार जायोब्लाथाय आं थांसै आरोना ओमफ्राय आं दा थाब-थाबनो ओंखाम जाना लांसै लोगोफोर ओंखाम जानायफोरखौ आं देखायबाय थागोन लोगोफोर ओंखाम ओंख्रिखौथ' आंनिखौ मिन्थिखाबाय मा थास'जों अमा बेदर ओमफ्राय फान्थाव गोखाजों अमा बेदर एवनाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आङो ओंख्रियाथ' टेस्टि जाखाबाय आं दहायनो खिन्थाखांखाबाय लोगोफोरनो साखिनानै ओमफ्राय दा आङो जानानै थांसै आरोना लोगोफोर माबार नङाबाथ' आंहाबो समा टाइम गैया नालाय लोगोफोर टाइमनि थाखाय आंखाल आजिखालि एक्सुवेलि टाइम होसोनोबा लोगोफोरना ओरैबायदि माने टाइमजों समान टाइमजों समजों टाइम एबा समजों लोगोसे खारफानोब्ला मानसिया माबायदि स्ट्रागल खालामनांगौ ना लोगोफोर बेनिखायनो आं दा सिगांफोर आङो एसेबां माबा गैयामोन नालाय दा मिन्थिबाय टाइमजों लोगोसे माबायदि मानसिया खारफानांगौ माबायदि स्ट्रागल खालामनांगौ नङाबा नोङो टाइमजों गाख्लायजागोन लोगोफोर बेनिखायनो नोङो जेब्लायबो टाइमनिफ्राय 1 मिनिट 2 मिनिट एडभान्स जानानै नोङो गावखौ गावनि लामायाव नोङो गाव थाबायलांनांगोन आरोना गावनि माबायाव नोङो स्ट्रागल खालामलांनांगोन आरोना 1 सेकेन्ड 2 सेकेन्डनि थाखायबाबो नों एडभान्स जानानै थानांगोन लोगोफोर बेनिखायनो आं दा बारा पेक खालामबाय थाला ओंखामखौ आं माबार जाना लांसै ओमफ्रायो लोगोजों दिपालिजों आं कनफार्म खालामनानै खोथाया जुदि नंगौबाथाय बियो मावनानै लाबोदो होननानै बुंबाथाय आं माबाराव थांसै आरोना लोगोफोर दा बिदिबा ओंखामखौ जानानै लाबाय थानोसै लोगोफोर आं ओंख्रिखौ खनसे फिर माने देखायफिननोसै आरोना लोगोफोर फान्थाव गोखाजों अमा बेदर एवनाय ओमफ्राय थास'जों अमा बेदर आरोना ओमफ्राय बानलु थाइनै लाबाय आं दिन टाइम हास्लाबैनि थाखाय बाथोन जेबो बानायदिया आरोना लोगोफोर पापरबो एवदिया सालादबो बानायदिया माने स' बिदिब्ला लोगोफोर आं जानानै लाबाय थानोसै दा अमा बेदर लोगोफोर अमा बेदराबो ओरैबायदि मेजेमबाथाय जानो हाया आङो ओरैबायदि टेस्टि जादों लोगोफोर एकदमबारे गोथावखा आरोना बे थास'आ लंका थास'आ लोगोफोर बिदिबा आं जाबाय थानोसै दसेनि उनाव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ एसेयावनो एन्ड जासिगोन लोगोफोर मानो होनोब्ला दहाय आं बुंदोंमोन ना लोगोफोर दिपालिनो खामानि मावनानै हरनांगौ होननानै एक्सुवेलि बेयो आंनो टाइमखौ फिक्स टाइम हरनो हादिया बिनि थाखायनो माने आं बिनि खामानिखौ मावनानै होनो हादिया मानो होनबा आंहाथ' 2 बाजिनिफ्राय आंहाथ' आंनि डिउटि दं नालाय लोगोफोर आं थाङैया आंनि काटिं डिउटियाव थाङैया साननै जाबाय लोगोफोर माने आङो मैयाबो टाइम होनो हादिया जोंनि मोनसे जिहेतुनिखि जोंनि मोनसे ग्रुप दङ बिनि ग्रुपनि मिटिं जादोंमोन आङो बे ग्रुपआव मानोना माबा आरोना केसियार माने आङो बेयाव लिरनाय जेनेबा आंखौ केसियार सायख'नानै दोनदों आरोना बिनि थाखायनो माने आङो केसियार बिबानखौ लानायनि थाखायनो माने आं मैयायै एटेन्ड जाहैथारनांगौ जाबाय बेनिखायनो आं मैयायै माबायाव थांनो हादिया ओंखायनो आरो दिनैबो दाख्लैबो आं न'नि खामानि हाजिरा लादोंमोन ना जोंहा बिनि थाखायनो आं थांनो हादिया दाख्लैबो न'आवबो रावबो गैया जिहेतु गारनानै थांबाय थानो हायाखिसै हाजिराफोरखौ ओमफ्राय ओइदिनखालिबो बन्द' जाबाय ओमफ्राय मैयाबो आङो बेयाव आंनि खामानिनि थाखाय जोंनि ग्रुपनि थाखाय इयाव आङो जइन जाहैनो गोनां जाबाय मानो होनबा थांबाथाय माने मानसिफ्रा खम नालायदो ओमफ्राय हगार हराखै आरोना सारा जेनेबा बयबो प्रेजेन्ट जानांगौ होननानै नों सासे थांबा बै थांबाथ' सोर थानो होननानै ना लोगोफोर बेनिखायनो मैयाबो आं प्रेजेन्ट जानानै बे मोनसे खामानियाव प्रेजेन्ट जानानै आंनि खाथिङाव आङो मैयाबो माने अफ जाबाय आरोना आंना मैयाबो बन्द' जाबाय जिहेतुनिखि मैयानो बन्द' जाखाबाय साननैयानो जाखाबाय आङो बेनिखायनो दिनै आरो आं बन्द' खालामबावला होननानै आं सानबाय गावबो फिक्स टाइम हरनो हादिया बेयो आंनो माबायावसो इनफरमेसन हरदों 2थायावसो इनफरमेसन हरदों होमबा आं इयाव जइन जाबायमोन खाथिङावनो होमबा आं बेखौ बोरै मावनो हानो ना लोगोफोर बेनिखायनो जाहाथे आंनि लोगोआबो आंखौ गाज्रि दामोनथों आङो आंनि टाइम मेनेज खालामनो हायाखै गावबो गावनि टाइम मेनेज खालामनो हायाखै बेनिखायनो आंनि लोगोआबो आंखौ गाज्रि दामोनथों जाहाथे जों सानैबो मोजाङै मोजां गोसो गोरोबनानै अनलायलायनानै लोगो बायदि जानानै थागोन बेनिफ्राय आं बेखौनो बुंनो सानो दिपालि आंखौ लोगो गाज्रि मोननाङा सना नोङो नोंबो टाइमबो खालामहरनो हायासै जिहेतुनिखि बेनिखायनो आङो नोंनि खामानिखौ मावनो हायासै दे सना आंखौ गाज्रि मोननाङा बेनिफ्राय आंनि दिनैनि भिडिअआ एसेयावनो एन्ड खालामनाय जासिगोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडिअनि दारै बाय बाय लोगोफोर लाभ इउ अल